एबसुनि दैदेननायाव मोनसे आन्दलन हाबाफारि जादों 2 मार्चआव नङा होमबा बेवहाय सासे बर'नि गोदान नेताया दुखुजों बिखा खालामनायजों लेक्सार मोनसे होदों आजिखालि नायनो बर' गामिनि गावबुराफ्रा बिराद सियान जाबाय आं गाज्रि मोना रायाखै आं गाज्रि जाबाय मारै सियान जाखो गामियाव बिपिएफनिफ्राय मिथिङाव लेंहरनायनि लाइजाम थाङोबाबो गामिनि मिथिं जनानै बिपिएफनि मिथिङावबो गामिनिफ्राय मानसि फाथायहरो जाहैबाय आरो एबसुनिफ्राय आन्दलन बड'लेण्डनि सोमावसारनाय न'आव मानसि लेंहरोबाबो बेयावबो फाथायहरो मानसि दाना सोरजों दं बोरै फोथायबावनो देग्लाय जोंथ' दा बिपिएफनो भट होनो नाङा होनदों नङा होमबा भटनि समावबो गामिफ्राव नों ओरै होदो जों ओरै होनसै होनलायनाय जाबाय बायगोन नामा बाथ्राफ्राथ' बेनो जाहैबाय नङा होमबा गामि दरसेयाव न'खरसेयाव बेयाव फैनायफ्रा होआ बेयाव फैनायाथ' जोंनोनो बर' होगोन दाना गामिनि रायजो राजाफोरखौबो बुजायनांगौनि सम फैबाय मानो 1991 सनाव प्रथमबारनि थाखाय बर'फ्रा बड'लेण्ड जेंनानि थाखाय भट होजेनदोंमोन बड'लेण्ड जेंना सुस्रांनांगौनि थाखाय 91 सनाव बे समाव राजनितिक दल गैया जोंनाव नोंथांमोननि बेवहाय मिलन बर' गसंदोंमोन खुनुदिन बर' मानसि देरहाफेरा मुले मिलन बर'आ बड'लेण्ड जेंनानि नामाव गसंनानै देरहालांदों नंगौना नङा बेवहाय 9 जन एमएलए देरहालांदोंमोन आरो सासे एमपि बे समाव एमपिबो जादोंमोन सत्येन्द्र ब्रह्म चौधुरी 9 जन एमएलए देरहालांनाय लोगो लोगोनो एमपि देरहालांनाय लोगो लोगोनो दिल्ली आरो दिसपुराव साननायफ्रा सोलायजोबदों माब्रै मा बिसोरथ' आन्दलनखालिल' नङा जनगण रायजोफ्राबो बिसोरनो दं खारन बे समाव जोंनो गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो भट होदोंमोन आरो लोगो लोगो 1993 समाव 1993 आव बर' सुक्ति खालामनो गोनां जादोंमोन रायजोफोर बिएसि जुदि बेयाव 9 जन एमएलए देरहायामोनबा जोङो बिएसि सुक्तिबो खालामनो हानाय नङामोन सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया बेवहाय सुक्तियाव सहि होदों बेनिफ्राय आन्दलन जाफिनबाय आरो गावस्राजोबलायबाय बर'फ्रा सोरबा पिडिएफ जाबाय सोरबा एबसुजों थाबाय एबसुना सानैल' देरहादों 96 आव पिडिएफआ 7 देरहालांदों 9 जननि गेजेराव जों 6टाल' सिट दखल खालामनो हादों बाखिया जों जेनजोबदों सोरबा एजिपिआ देरहालांदों सोरबा कंग्रेसआ देरहालांदों बेनिफ्राय जों आन्दलन खालामदों गावजों बुलायलायदों गावजों गावनो आन्दलनाव देरहानो हायाखै फिरि गासै आरोबाव 2001 सनाव बै समाव एबसुनि हांख्रायनाय बादियै जोंनि रायजो राजाफ्रा खेबसेबाव बड'लेण्डनि नामाव भट होदों आरो बड'लेण्डनि नामाव भट होनानै 2001 सनाव 10 जन एमएलए देरहालांदों आरो 1998 आरो 1999 सनाव सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया एमपि जानानै देरहालांदों बिसोर देरहानाय लोगो लोगो दिल्लीयाव अटल बिहारी वाजपेयी गभर्नमेन्ट दं आरो बे गभर्नमेन्टआ साननो गोनां जादों बाब्रे बाब माथो बिसोरनि सक्तियाथ' गोगोमथार जोंथ' सिफायजोबनो हाबायसो सानदोंमोन ज' जाफिनजोब्बाय माथो 2003 सनाव बिटिसि सुक्ति खालामनो गोनां जादों होमबा बेनिफ्राय मा प्रमाण जादों आन्दलनजों लोगो लोगोनो राजनैतिक सक्तिया खौसे जानानै दिन्थिनो हायागौ माने नोंनि जेंनाखौ सुस्रांनाय नङा रावबो दिल्लीयाबो दिसपुराबो जोंखौ रावबो गिनाय नङा होमबा बे खारनावनो दिनै 2019 सननि जे एमपि इलेक्सन बे इलेक्सनखौ खनसेबाव जानजि खाफ्रानानै जोंनि जेंनाखौ बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनायनि थाखायनो इलेक्सन गेलेनो थाखाय जानजि खाफ्रानानै खनसे ज' जानो गोनां जादों गाबोन जुदि बर'फ्रा ज' जाजोबो आइ आफाया जुदि बुङो इउजि नोङो राजनिति दा खालामसै इउपिपिएलनि आफादगिरिखौ गारदो इलेक्सन दा गेलेसै आं गेलेनायबो नङा आं आफादगिरिबो जानानै थानाय नङा हारिनि खौसेथिनि थाखाय समाजनि खौसेथिनि थाखाय नाथाय दिनै राजनिति खालामनांगौआ गोनांथि जानायखाय आङो दिनैहाय राजनिति खालामनो ओंखारबोदों दा जोंनि जेसेबां एमसिएलए दैदेनगिरिफोर बिनि थाखायनो
राजनिति खालामनो ओंखारबोदों दिनै 2021 सना मोनसे संकल्पनि मोनसे इलेक्सन समायखिरा लानांगोन जेरैखि जाया देरहालांनांगौ देरहालाङाबा जोंनि थासारिया फैगौ समाव बारा मोजां जानाय नङा ओंखायनो जोंनि न'खर न'खर बुजायदों आइफोर आफाफोर दिनै दहाय फैनायाव नुबोबाय आङो दाखालिबो सेकेन्ड मार्चआव बेंटलाव थांबाय बिदिनो मानसि जादों थांग्रोमोना बुंबाय सार जोंनि रायजो राजानि पाब्लिक मिटिंखौ फेलें खालामनो थाखाय नांगाल पार्टिया बेयावनो बिसि मिटिं लेंलायबायनाय जाबाय आरो नुलांदोंबो आङो लेंमारदों गावसिनि मानसिया जाहाथे जोंनि आन्दलनाव थाङा आं बुंबाय आन्दलनबा जोंनि बे मिटिङाव फैनायावलाय मा खथि दंखालाय मानो बिदि मिटिं लेंलायनांगौ मिटिंखौ फेलें खालामनो अमा सिथारासो सिथारा मिटिङाथ' फेलें जाफेरा मालाबाबो जाफुंलाङो जोंना दिनैबो दहाय फैनायाव नुबाय हनै बिसिनि अफिसाव मिटिङा जागासिनो दंलाय जानाय लोंनाय दङ दे जोंना दिनै पार्टिनि मिटिं जाबाय दे बिसिनि अमा जानायजों जोंनि पार्टिनि मिटिङा फेलें जादों नामा जायाखै दिनै मानसिफ्रा गोसोआव थांखि लाबाय माखासे मानसिल'सै मुथासेल'सै बिसोरल' क्षमतानि थाखा फैसानि ल'खौ फोजोबनो हायैनि दं खिन्थु रायजो राजाया दिनै गोसो गोरबोआव थांखि लादों बर'ल' नङा गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो बिदिजों जाला मोनसे सोलायनायनि राजनितिखौ जों मावनो नांसिगौ होननानै दिनै थांखि लादों जोंखौ रावबो हमथानो हानाय नङा बेनिखाय रायजो राजाफोर दिनै बे कनभेन्सनाथ' जोंहा मोनसे नियम बोसोराव जथुम थानांगौ बाथ्राफोरखौ जोंहा मिथिया नङा मिथिखायो दाखालि जोंहा एमएलएफ्रा आंनो खिन्थाबाय थादों गावसोरो साइड टुर खालामो डिपार्टमेन्टेल टुर खालामो मा नुदों जाहैबाय जोंनि गेजेरजों बोहैलांनाय दैमा दैसाफोरनिफ्राय बाला अन्थाइ बोखांगासिनो दं बिल्डिं लुनो लामा लुनो बे बिल्डिंखौ लामाखौ बिटिसिआव लुदों नामा सोंबाय नङा बहा लांदों गुवाहाटियाव बिल्डिं लुगासिनो दङ तिनसुकियाव बिल्डिं लुगासिनो दं डिब्रुगड़आव लुगासिनो दं जोंनि बाला अन्थाइखौ लांनानै जों रेभिनिउ मोना मोना बिटिसिआ गरसेबो रेभिनिउ मोना सोरनिबा पकेटआव हाबहैयो 2 नाम्बार दिनै स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जायाखै हाग्रा ओनसोलाव इसेबां सम्पद दङ बिनि रेभिनिउ जों मोना लामा दोंसेखौ खनथाम खनब्रै 6 बार गाहाम स्किम बरननानै जाबाय खामानिया जायाखै दिनैसिमबो दुर्निथिया दिनैहाय जों बुंनाय बाथ्रा नङा बे केगा बुंदों बेखौ फोजोबनांगौबा दिनै परिबर्तन नांथारगोन आरो बाक्सा जिल्लायाव दिनै सालबारि बायदि रुप'हि बायदि जायगायाव दिनै एसेबां हाजार हाजार मानसिनि जथुम्माखौ नुनानै आङो दासान्दि गोदो इउपिपिएलनि मिटिं जयोबा मिटिं जोबखांनानै थांनानै मानसिफ्रा बांगोना बाङालै बे पार्टियावलाय बेल'जों मारै जानो होनना रायलायखोमालाङोमोन जोङो दा मिटिं दाग्राफ्रामबो बिखाया माने 2 गुन बारा जायो जोंहा देरनाया ओरैबायदि साहस जाखाङो मानसिफ्रा जे एसेबां मोजां मोननाय फैबाय जों मा मावो ना फैसा होनो हायो ना बेदर जाहोनो हायो जोंलाय जोंना हनै साइनासालियाबो फायला फैला गब्लं दंलाजोबो दा दहाय बेखौनो अनेकखौ दंखाबोदों मानसिफ्रा एमसिएलए जानानै मानो जिहोजोबखो नङाले बारजोंसो जिदों होनना बुंदों बिसोरनि मिथिङाव मोनबा बेदराबो जाख'नो हानाय नङामोन खिन्थु बेजों खोथा गैया जों नीति आदर्शनि मोनसे आन्दलन खालामदों बे हिसाबै बे आन्दलनखौ जाफुंनांगौबा राजनितिया जाफुंथारनांगोन फारसेल'जों जानाय नङा ओंखायनो दिनै जोंनि हारिनि गासै आफाद फरायसा आफाद एनडिएफबि जयेन्ट एक्सन गाव गावनि आफाद पर्यायाव दिनै बयबो बोलो फोरादों एबारनि जुद्धआव देरहानांगोन जेननायनि प्रश्न गैया बोलो फोरादों केन्डिडेटआ जायखि जाया केन्डिडेटआ सोरबाया जाथारनांगौबा आं जाथारनांगौ खोथा गैया जायखि जाया जागोन खारन जोङो मोनसे उद्देश्य लानानैसो नांदों सोरबा रानथेङा जायोना लोदो लोदोआ जायो बिदि खोथा गैया राव देरहानांगौ देरहानायासो मेइन खोथा आरो बेखौ देरहानानै 2020 सननि बिटिसि बे समहालागै जुदि बर' जेंनाया सुस्रांनानै गोदान बेबस्था दाजानाय जायाबा बिटिसिनि इलेक्सना 2020आव जागोन
जों बेखौबो दखल खालामनांगोन आरो 2021 सननि एमएलए इलेक्सन 10-12 जनखौ 10-12 जन जोंनो देरहाजोबनानै दिसपुर दिल्ली सोगोम जोबनानै जोंनि जेंनाखौ जोङो जाफुंनाय जोंनि थांखिखौ जाफुंनायनि थाखाय खामानि मावो गाय ओंखारबोनांगोन रायजोफोर दा बैसागु जानायनि बेदर ना जानायजों भट होनायनि समा जोब्बाय जौ गोजा लोंहोनाय एबा जौ बिदै लोंहोनायजों भट होनायनि समा जोब्बाय साथा लावथि एबा गामसा दख'ना एबा खुन्दुं बेखौ राननायनि बदलै भट होनायनि समा जोब्बाय जोङो खनसे थांखि लानो गोनां जाबावदों जे समा जेरै बारलांथों नाथाय एबाराव जोंनि हारि माहारिनि जे जोबनो रोङै जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय जि सोमावसारनाय जादों बे सोमावसारग्रा हान्जाजों गसंथानानै जोङो खेबसे देरहासार जानांगौ सारा पृथिबियाव 3 खेबनि थाखाय फोरमान जानो थांगासिनो दङ जे बे ओनसोलाव सोमावसारग्रा हान्जाफ्रानो बयनिफ्रायबो देरसिन गोहो बेनिफ्राय देरसिन गोहो रावहाबो गैया बेनिखायनो आं गोबां बाथ्रा बुंला कंग्रेसआ केन्डिडेट होगोननो आं ओरैनो राग मोनसे हिसाब लांसै दुर्गादास बर' जायो ना प्रबिन बर' जायो माबा सोरबा मा होनो सब्दराम राभा जायबा जाबाय 2 लाखसो भट लांबाय कंग्रेसआ 2 लाख भट लांनायनि अर्थआ मा नबसरनियाया 6,34,000 भटजों देरहादोंमोन कंग्रेसआ 2 लाख लांनाय लोगो लोगो नबसरनियानिफ्राय 2 लाख माइनास 4,34,000 थाहैबाय दाना सीएमआ केन्डिडेट होगोन जाहैबाय सीएमआ केन्डिडेट होबाय 1 लाख लांगोननो 1 लाख गाबो नबसरनियानिफ्रायनो माइनास रावनिफ्रायबो माइनास जाया 4 लाखनि जायगायाव 3,34,000 थाहैबाय आरो दाना लायनो बिपि एबा बिजेपिनो सापर्ट खालामगोन बिजेपिनि 1.5 लाख भटआ हाग्रामानाव थाङोब्लाबो बेबो नबसरनियानिफ्रायनो माइनासै माइनास हाग्रामा नबसरनियानि आखायाव दिनैनि दिनाव 2 लाखनिफ्राय 2.5 लाखसिमल' भट दङ दा अंकआव बबाव 6,34,000 बबाव 2.5 लाख हाग्रामायालाय बेसेबां भट दङ थांनाय एमपि इलेक्सनाव 2,40,000 भट मोन्दोंमोन हाग्रामा महिलारिया आरो आङो 3 लाखसो मोन्दोंमोन 3 नम्बर पजिशन मोन्दों भाग्यआ मोजां काउन्सिल मोनफैफिनबाय एमएलए देरहाबाय नाथाय दिनैनि दिनाव जुदि हिसाब खालामोबा बर' रायजो राजाफ्राथ' 90% गैखाला 190 गोनां गैखाला बियो हाग्रामा महिलारिनि आखायाव 2 लाखसोल' भट दङ आरो बिजेपिया 1.5 लाखसो देरोबाबो 3 लाख बा 3.5 लाख भट जागोन बारा जायोबालाय खिन्थु जोंनि आखायाव दिनै खुनु हान्जाया मदद होआबाबो 3.5 लाखनिफ्राय 4 लाख भट दङ जोंनि आखायाव नाथाय इलेक्सननि दावहा नङा होमबा बबेबारा बोरै खारो 5 लाख भट मोननायनि टार्गेट खालामनांगोन देरहाखाबाय होननानै ज'नानै थानो लाब गैया 5 लाख भट मोननायनि टार्गेट खालामनांगौ मोनसे न'खराव 10टा भट दंबा 10टाबो जोंनाव गोलैनांगौ आरो मोनसेबो मिस थानो नाङा दा ओंखायनो थांनाय एमएलए इलेक्सनाव मा होनदों मोनसे फुख्रियाव मा ना दङ बोखांजोबगोन जाहैदों बिसोर प्रथमाव जे सारना बोखांगोन जेजों मोनजोबाबा मा खालामगोन मुसारि जेया बे मुसारि जेया बेजों बोगोन जाहैबाय आरो जि मासे माने थायो बेखौ आरो हाबना गोग्रोमनो हमबावगोन जाहैबाय थारमाने गासैबो नाखौ गावसोर लांजोबगोन बिपिएफआ नांगाला जों इउपिपिएलआ भटानो गैया जायो जों बिदि बुंलिया जोङो एबाराव जि फुख्रियाव दै दं ना दङ बे फुख्रिनि ना दैखौनो सारजोबनानै फोराननानै जोंनाव लाबोगोनसै जोङो जोंनि फुख्रियाव आरो जि मासे मानै ना दङ बेखौ ओरैनो हमनानै जों मोनजाजोबसिगोन आरोखि गासिबो बिसोरनि फुख्रियाव नाबो गैलिया दैबो गैलिया दा ओंखायनो सांग्रां जानांगोन नाथाय बिसोरबो ओरैनो ज'नानै थायाखै दालायनो माबा आइडि नाम्बार रानलाबायदोंलाय आइडि नाम्बाराखि रानजाबाय बेलाय इक'नमिक सेन्सासजोंसो जागोन जोंनाव नै एमसिएलएफ्रानो होगासिनो दङ जोंनि हरैथिंथ' ओरैबायदि जागासिनो दङ जेराव जोंनि एमसिएलए दङ रुलिं पार्टिनि मेम्बारासो न' मोनालासिनो जोंना मोनगासिनो दं
बिनि आखाइनि सम्पति नङा जों मावनो रोङोबा आइडि नाम्बारा नों ओरैनोबाबो मोनखागोन दा माबा सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होगोननो आरो मा होनो फुराना सेल्फ हेल्प ग्रुपखौ दाना फोथायलानो बिसोरो जोंनि थाखा जायै जायै एबसुनि आन्दलनाव थाङो नामा फोथायबा मा जायो गोदान सेल्फ हेल्प ग्रुप बानायनानै फैसा होगोन 25,000 30,000 सोरनोबा 2,000 5,000 एडभान्स होदों मोननाय नङा दा जोबोद कन्ट्राक्टरफ्रा गाबगासिनो दं मा होनो स्किम लेभेला मा बानायजोबलाय नोंनि स्किमनि फैसाजों 10 कोटि थाखानि मोनगोन मा फैसाया सानबा खामानियाल' फोजोब ओरै फैसा फैगासिनो दं नोंनो खतम होगोन बिदि होननानै कन्ट्राक्टरफोरनिखौ स्किमनि फैसाखौ साफा बाहायजोब्बाय दा बिल होनो हाया कन्ट्राक्टरफोर गाबगासिनो दं सुइसाइड खालामनानै थैलायनाय जादों उदालगुरियाव फैसा मोनैनि बबेहाय मोनगोन दाबा दिनैसिमबो मिथिं जाबाय थादों जाहैबाय दा आंथ' बुंनोसो दिनै खैफोदनि सम जाबाय मानो गावजों गाव नांलायबाय थानाय खनसेखौ एमपि इलेक्सन खिनिखौ गेलेयालासिनो सोमावसारग्रा हान्जानोनो मदद होदों ना होमबा होमबाथ' जोंनि गेजेराव नांलाय खमलाय गैया जायो फैगौ काउन्सिलाव नोंसिनि बाथ्राखौबो जों सानगोन जोंनिखौबो साननांगोन आरो बिनि थाखाय सोर आवग्रिनांगोन बिसोरनो आवग्रिबोनांगोन जोंहाथ' गासै गोसोआव गाज्रि मोननाय गैया दासान्दि माने प्रमद बर'खौ जि जानला मोनला बुंदों इउजि ब्रह्मखौ बुंदों आंलायनो एबसुनि गुरु आं फोरोंगुरु नङा एबसुनि ओंखायनो दाखालि मेडियायाव बुंदों आंथ' फोरोंगुरु नङा खिन्थु जातीय संगठनासो जोंनि गुरु जातीय संगठननि थाखाय रावबो गुरु जानो हाया आं बिनि चौकिदार पियन खेरानि साख्रि मावो आरो दिनै जोङो आंनि सोमोन्दै माबा माबि फोसावलाबायदों माबा लेखा लिरदोंलायनो बड'लेण्डखौ जानला मोनला मोनालायनो मोननांगौबा मा राहा नांगौ बिदि लेखाखौ महात्मा गान्धीयाबो भारत स्वाधीनतानि आन्दलन समाव लिरदोंमोन जोंनि सोमावसारनाया बबेबा भुल थालांबाय नामा बिदिजों भारतआ स्वाधीन जागोनसो नैबेखौ खालामनाङामोन बे मोनसे आत्मसमालोचना आंबो मोनसे लेखा लिरदोंमोन नुग्राफ्रा नुदों आं होनदोंमोन मा दा बिटिसि मोनबाय बिराद आन्दलन जाबाय 5,000 मानसि थैबाय जों रायजोखौ मोनाखै मानो जोंहा एमएलए बुरजा नङा एमपिआ बुरजा नङा इन्डास्ट्रिबो गैला जाहैबाय बेफोर थानाय मोनबा थाब जागौमोन तेलेंगानाफ्रा बिदिखाय थाब जादों जोंना उन जाबाय दा ओंखायनो दिनै बिटिसिबो जाबायबा बेयाव इन्डास्ट्रि लाबोनांगौ बेवहाय एमएलएफोरखौ बारायनांगौ राजनैतिक मबिलाइजेसन खालामनांगौ एमपि बारायनांगौनि खामानिखौ बिटिसिआ मावनांसिगोन होननानैसो दायित्व होदों आं बिटिसिनो गावस्रा 13 बोसोराव बेखौ मावनो हायाखिसै गोदोबो आंनि लेखाखौ बे बर' लेखासो मा फरायनो होननानै बिसोर नायाबो दाना माजों देरहागोन माजों देरहाया आंनि लेखाखौ फरायग्रा जाबाय जाहैबाय मोजाङानो जादों दाना लाइब्रेरि लेखा नागिरोनो लाइब्रेरिफ्राव मोननो थाङा एबसुआलासिनो बे लेखाखौ बेन खालामबाय जायो बे लेखाया थारमाने ओरैबायदि सेल जादों बे समाव लाइब्रेरियाव जोब्बाय आं रिप्रिन्ट खालामनो हायाखै बेखौ लानानै बिसोर बिराद केम्पेइन खालामदों ओंखायनो आं क्लेरिफिकेसन होबाय गुबुन बाथ्रा बुंनांगौ गैया गाज्रिबो मोना आङो बिपिएफनिबो मानसि फैथों दे नाथाय बिथांमोनखौ खावलायनायल' थागोन बिथांमोना 100आव 90% कमप्रमाइज खालामनो दरखार गैया एबारनि एमपि इलेक्सनाव 10%बो कमप्रमाइज खालामनानै नाय फैगौ काउन्सिल इलेक्सनाव हयथ' 90%आनो नोंसिनि जाथारगोन खिन्थु नोंसोर जुदि कमप्रमाइज खालामनो हायाबा राजनैतिक परिबेशआ आगोलनि बायदि नंलिया सोलायनाया दा गांराबाय सोलायनाया रोदा सुबाय सोलायनायनि बिफाङा एसे गोजौ जाबाय बेखौ दानफायनानै नंला बे देरहाखागोन आं सम थानायाव नोंथांमोना सानफिननो नायनांगौनि सम फैबाय दा बयखौबो आंनि बिगियाननि साबायखर हरनायजों जोबथारनायाव आं मोनसे स्ल'गान होनो लुबैबाय नोंथांमोना स्ल'गान होफा अननानै आरो बेजोंनो आंनि बिबुंथिखौ आं फोजोबगोन इउपिपिएल जिन्दाबाद जिन्दाबाद इउपिपिएल जिन्दाबाद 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 इउपिपिएल भट दियो भट